जोंजों दङ दा बिसावरायग्रा अर्थात अमर बसुमतारी बिथांनि रिजाल्टआ दिनैनि रिजाल्टआ जोङो मिथिनो मोन्दों जे मोजाङै मोजां थांबाय रिजाल्टआ दा जों बिथांनिफ्राय मिथिगोन बिथांनि रिजाल्टआ माबायदि दाथ' जोङो लास्ट काउन्टआव फैबाय बे रिजाल्टआ अलरेडि जोंहा 1900आव 1900 सामथिंआव जोङो एडभान्सआव दङ लिडिंआव थ' जों जिबा सोरबा जिएसबि बिजेपि बा इउपिपिएलखौ जों सानानै नायबाबो बेसेबांखौनो भटआनो फैनो हानायनि खुनु केपासिटि गैला बेनिखायनो जों दिनै डिक्लेयार खालामनो हायो दा डिक्लेयार खालामनो हायो बे 13 नं चिराङाव आं देरहाबाय माने बेसेबां भटजों देरहादों ओरैनो दा काउन्टिं लास्ट काउन्टिं दङ दा एट प्रेजेन्ट बियो 50-50 फैगोन आंना अलरेडि 1900 सामथिंआव दंखायो दा बे हिसाबै बिसोरनो 900खौ होबाबो आंहा 1000आ एडभान्स जानानै थाखाबाय थ' अनलि वान भट वान सेन्टारा बियो आंखौ डिफिट खालामनो हाला निस्सय आं बेयाव देरहानानै दङ मोनसे समाव नोंथाङा मोनसे सिमां लानानै थांदोंमोन जे बड'लेण्ड मोनसे रायजो सोरजिनायनि ओमफ्राय एबारहाय नोंथाङा अस्त्रखौ गारनानै दिनै फैबाय सुक्ति खालामनानै फैबाय दा बियो माबायदि फाराग जागोन सानो दा जिहेतु रायजो राजानि गेजेराव फैनानै खामानि मावनो थांखि लादों नोंथाङा बियो मोनसे जाहैबाय रिभलिउसन बेनि खर'खौ बाहायनो जेसेबां बाहायनांगौ जायो डेम'क्रेटिक सिस्टेमावबो बे एखेयानो जास्ट बैहाय जाहैबाय जों माबा मोनसे बेरेदोबा जोंहा मोनसे उदाङै मावनो हानाय जोंहा केपासिटि दा जों डेम'क्रेसियाव फैबाय डेम'क्रेसिनि माखासे नर्मनि माबाखौ लानानै जोङो आवगायलांगोन निस्सय जों जेरै पलिसि एन्ड स्ट्रेटेजिखौ लानानै जों दिनै मोनसे सान्थिनि सुक्ति खालामफैदों आरो नैबे दानि डेम'क्रेसिनि जेनाखि बेलट पेपार बिनि वाराव जोङो गोबां पलिसि स्ट्रेटेजि बाहायनानै जों दिनै देरहाबाय बेयो नंगौ गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों नट अनलि पेरेन्टस बडि बेयाव इउथनिफ्राय लानानै बिएसएफनिफ्राय लानानै वुमेन विंसनिफ्राय लानानै डे एन्ड नाइट जों बेखौ माबोरै जोङो हल्ड खालामनानै दोननो हादों माबोरै जोङो मावहोनो हादों बेनो जाहैबाय जोंनि जेनाखि पलिसि स्ट्रेटेजि बेयो जों गासै जोंनि गोसोआव जोङो दिनै मोनसे इउनिटि बा भाषा लानानै जोङो बे खामानिखौ जोङो मोजाङै मावनो हादों बेनिखायनो जोंनि दिनै बे ओनसोलाव देरहासारनायनि दिनै मोनसे सिमांखौ बा जोङो दिनै रोखा जोङो पिकचारखौ मोननो हादों